खोनासं मुसुल्ला फरायसालिफोरा क्लास जानाय जाबाय ओंखायनो नोङो ना नागिरनो थांनाय दाउ गावनो थांनाय बेफोरखौ ज्राब गारनानै सानफ्रोमबो फरायसालियाव थांनांसिगौ नोंहा बुजिबायना बेगानो गैलालै जिबाय आंनिया बेगानो गैयाब्ला लेखाफोरखौ आंलाय बबाव सोनानै लानांगौ जाखो जेब्लासिम आं बेग गोदान मोना अब्लासिम आं स्कुलाव थाङालै मिथिखा हरताल आंनाबो हरताल दे जिंगा जासि नोंसानि नोमफाया दायो गारि भारा बुखांना जा मोननाय फैसा मोनगोन बे फैसाजोंनो बेग लाबोगोन होननानै बुंखादों आंबो नोंनि थाखाय बेग गांसे लाबोनो बुंखादों सफैखासिगोन बियो नोंल' गाबोननिफ्राय स्कुलाव थांनो रेडि जादो फिसा दिनैनियाथ' देन गैला धुर भेजालसो मोनोलै आं ना ओंखारनायानो जोबाखै आरोबाव स्कुलखौसो खुलिना होगारबायलै नांला दे नोंनि ना नागिरनायखौ आं नागिरनायखौनो जादो नोङो नोंहा बे समा फरायनायनिसो सम बे समावनो फरायना लायाबा उनावहाय जाम्बा जागोन आरो जाम्बा जायोब्ला नोम्फा बायदि जानानै जेबो खामानियाव उदायि जागोन मोनथिखा जायालै जाया माथो लेखा फरायनानै मानसिफ्रालाय जेबो खामानिखौनो मोनाखै माखासे सेंग्राफोरा माथो गिदिर गिदिर लेखा फरायनानैबो जेबो खामानिखौनो मोनफेराखै जुवा गेलेनाय बे ओरैनो जौ लोंलाबायनाय बाइक साखोनायफोरखौसो नुलाबायदों जोङो लेखा फरायग्राफोरखौबो बिदि नङा फिसा नोङो लेखा सोलोंथारनांगोन लेखा रोङाब्ला बुहुमखौनो खोमसि नुयो आरो नैबे जोंनि खोमसि न'खरखौ नों सोरां लाबोनो नाजानांगोन फिसा नों फरायनायाव गोसो होथारनांगोन बुंथ'वाखै आं जोंनि सिक्रेट बाथ्राखौ दासिमबो न'आव बुंना लानोनो साहसखौनो मोनथाराखै आङो आंहाबो दामबे दासिमबो आङो आइनो बुंनानै लानो साहसखौनो मोनाखै आंलाय सानदोंमोन आं जेब्ला आंहा मोनसे जायखिजाया खामानियाव हाबना लानो हागोन अब्ला बिखाफोर दानानै बुंहैगोन जे आयै आं दामबेखौ जिउयै माहामै मोजां मोनो आयै आं दामबेखौ हाबा खालामनोसै दे नाथाय मा खालामनो दासिमबो आंनि बे गोहोआ आंनि गोसोआव जागायाखै नाथाय बिदि नङा दे आइनो बुङाखै होननानै आफानो खोन्थायाखै होननानै आं नोंखौ जे मालाबाफोर नोंनि बेरेखा खामानि मावगोन बा नोंखौ मोजां मोननायनिफ्राय आं गोजानाव थांगोन आं बिदि मालाबाबो जानो होनाय नङा दामबे आं नोंखौ आं बुंखायो आं नोंखौ अरायबो मोजां मोनो आंनि गोसो गोरबोजों आंनि जिउजों आं नोंखौनो हास्थायबाय थायो आंनि बे संसार आंबो थेब्ला आदा आंबो नोंनि अनगा बे जिउआव रावखौबो लुबैनाय नङा नाथाय आंनि आइयासो सम सम बुंबाय थाग्रा जाबाय जोंहानि दामबेयाबो सिख्ला गिदिर जाबाय मोजां सेंग्रा मोनोब्ला थाबैनो हाबा होनांसिगौ बिदि होननानै बुंबाय थायो नाथाय आंनि गोसोआव दि नोंखौल' हास्थायो बे बाथ्राखौ आइया मालाबाबो मिथिफेराखै दामबे नों गाव गोसोखौल' एसे हमथाथ'दो जायखिजाया फिसा मोनसे खामानियाव आं हाबनानै थानो हाब्लानो जों सानैनि जुलिखौ थाबैनो खालामसिगोन बेनि थाखाय नोङो नोंनि गोसोखौ एसे गोरा खालामनांगोन जायखिजाया गुबुन बाहेरानिफ्राय सोदोब फैनाय बाथ्राफोरखौ नोङो गोसोआव लानो नांनाय नङा जायखिजाया बाथ्रा मानसिया बुंनाय बाथ्राफोरखौ नोङो गोसोआव सोनानै गावनि गोसोखौ लोरबां खालामनो मोननाय नङा बेयो आंनि नोंनि खाथियाव मोनसे फिसा रिकुवेस्ट ओइ थांजा मा नुखोलै आं बेफोरखौ मा नुखो सिमां ना मोगथां जाखोलै बे थांखो बे सिमां नङा मोगथाङानो नों जायखौ नुदों बेनो आरो जा जाबाय थानाय नुदों बेबो एखेबारे सैथो आइया साला काति दाननि सैमा बांग्रा थेब्लाया मालाय लोंनो जिरायनाय बे दामबेखौ बोखांना लाना फैनानै साला बेयावसो किसिं किसिं सिन खालामफैदों अयथासारि साला बेबा आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौसो मोनबायलै बे थांखो दामबेया नोंनि एक्स गार्लफ्रेन्ड नाथाय थेब्लानि प्रेजेन्ट ओंखायनो बिहा किसिं किसिं आरो रमान्स खालामनायनि मोन्थाय दं नोंहा जेबो मोन्थाय गैला थांखु भाइ बेखौ बुजि नोंनि प्रेजेन्टआव सासे वाइफ दं सासे देरफुनाय गथ' दं माने हिनजाव आरो फिसाला जाय सानैजों नोंखौ लामायाव माबा मोनसे मुवाफोर लांगोनदां होननानै न'नि दरखङाव नोंखौ नेगासिनो दं थांखु
मा खालामनोलै गान्जा भाइ आंनाव हिन्जाव दङब्लाबो फिसाला दङब्लाबो सानफ्रोमबो जानायनि लोंनायनि उन्दुनायनि खिनायनि हासुनायनि एनि टाइम दाम्बेनिल'सो सिमां नुयोलै आं गान्जा भाइ दाम्बेनिल' सिमां नुयो। आं मा खालामबावनांगौ दे गान्जा भाइ नोंनो बुंदो दे आं मा खालामनांगौ। होमब्लालाय नोंखौ तेजपुरनि बे फाग्ला बाथौआवसो लांनांसिगोन नङाब्ला बिखुङाव खासिवनि बिगुर खाथाबना लादो खारन माब्लाबा लावथि नङाब्ला गनद्रायबो गोग्लैनो हागौ नोंनि बे बिखुङाव। हा मा बुंखो नों? ओइ बिमा उन्दुबाय नामाब्रा? तेरिका जायालै नोंसोरजों जाया। उन्दुआखै दे आंखौनो नेना दोङो नोंसोर ने? थांखु राजा हामथारबाय नोंनि आखलानो हामथारबाय दे हामथारदों आरो हामथारदों। मा हामखो जालायखो? लोंनानै फेना फैबा हामनाय जायोलै र' साला आंबो लोंना नायनांगौ बेटाया। बुरबेक आंखौ नोमाया जावख्लायदोंसै बुजि मोनाखै बेटा। मुसुनलानो स्कुल बेग बायनांगौ होननानै गारि भारा बुनो थांनाया गाव हारसिंसो लोङै जायै फेना फैबाय हामथारबाय दे नोंनानो। गारियानो साला गाज्रि जानानै होगारनायानो ओंखायनो आं टेनसनावनो एसे लोंलाबायबायलै साला माथो जेरैबो जेथिंबो जाया। नों गाव लोंनानै टेनसनखौ होखारबाय खिन्थु मुसुनलाया बेग गैया स्कुलाव थांनो बेनि टेनसनाबा नोंनाव गैया। आंनोबाथ' हामदोंसो स्कुल बेग मोनबोआखैबा स्कुलाव थांनो गबायसो आंहा स्कुलाव थांनो गनायनि कि जै स्कुलाव थांनो गनायनि कि जै। बिदि नङा मुसुनला बिदिया जानाय नङा। आच्छा आयै आफाया गाज्रि जादों होनदोंना आं दहाय माथो लावथाय बिबो दामबेखौसो बबेबा गारियाव दिखांना लांनाय नुदों बे आफाखौलाय। बे दामबेखौसो थिखांनो मोनदों? हेद जाम्बा जाम्बिफोर जों भारा बुग्रा मानसियालाय सोर दामबे सोर मालाय मानसि बिलाय जायखौ मोनो बेखौनो रोगायो आरोलै। आंलाय माथो दैसा सेराव ज'है जिरायना थानाय नुदोंमोनलाय नोंसोरखौलाय। बे गान्जा फाग्ला पायकारि जल' हस्तिमोनाबो दंमोनलै आयै बिसोरजों। बुजिनो आद्रा गैला मोनथिजोब्बाय आं गारि गाज्रि जानाया बै दैसा सेरावसो गाज्रि जाहैनो मोनदों आरोबाव बे दामबेखौ दैखांनासो नोंनि गारिया गाज्रि जाहैदों। नोंनिया सन्देह खालामनायानो गाज्रिलै मुसुनला बिमा ओंखायनो जों हौवा जाथिफोरा माबा माबि सानफ्लांगारोलै माब्लाबा। ओंखायनो नोङो बे दामबेनि खिबु बेरायथिंलाबायबाय थायोना लादोना नांगौबा बे दामबेखौनो जदो नों आं खारना होनोसै दे बे न'निफ्राय आं थाला बे न'आव थानो गोसो गैला। मा होनबा आफाया बे दामबेखौसो मोजां मोनो नामा? होद जाम्बा जाम्बिफोर गोदो आं दामबेखौ मोजां मोनोमोन दाथ' गैलाना बिदि। बुजिबाय बे दामबेया आफानिसो गार्लफ्रेन्डमोन एक्समोन एक्स। आया माखौबासो बुंफ्लायगारबायलै आङो फुलावनो गोरोन्थि मावबाय माथो आंलाय। जायालै साला बे हारा गैयि सालाया जानला मोनला बाथ्राफ्रा ओंखारलाबायो। ओइ मुसुनला साला सुवाद बिमानि जोलै बिमाया जेरै जावबाय थायो आंखौ थिग फिसालायाबो एन्जर गुरुं खुरनाय बायदि खुरबोबाय थायो आंखौ। बिमानि नङा नोंनि फिसालाया बिफानिसो लादों नों बादिनो सैमा आथिंसो। हाला आं बे न'आव थाबाय थानो हानाय नङा आं नोंसोरजों बेफोरबायदि थाबाय थायोबा खर'आसो मिदिंगानि गांलाब गोलैना थैगोन आं। ओइ आफा हायोबा लाबोदोलै बे दामबेखौनो बिहारि आंहाबो सासे मादै मोनगोन समायनाथार माथोलै दामबेनो। साला बुरबेक असयब बिदिसो बुंदों नों साला दानो माबा बिहारि माबा माबिसो बुंलायग्रा जाबाय नों साला।